नायलाय नायलाय मा खालामदों बे हिनजावा आसरित माबायदि फैसा लाखोमायो ओमफ्राय नों आसरित मानसिबा बेलाय ओरैबायदि मानसि नालाय सिखाव नांगौ मानांगौ बेखौलाय आयु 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 सोदों नै नुबाय नोङो फाग्ला जागोन नुबाय नों खमफ्लाबावबायसो आसरित खाथियाव थांना हाय मा खालामदों नोङो मा खालामदों नोङो मा खालामदों नोङो खनाखै माथो ओमफ्राय बेहाय माबा बुस्थु सोनानै दोनदोंमोन मा होनो मा बुस्थु दिहुन मा बुस्थु दिहुनलाय मा बुस्थु नों मा बुस्थु लाखोमादों दालाय माथो सिखावाव हमजादों दालाय माथो आयु